एक्चुअली दिनै 25 नं बागानपारा एमसिएलए जि समष्टि बे समष्टियाव बागानपारानिफ्राय जि नलबारि थांनाय जि मेन लामा बे लामाया एक्चुअली बहुत दिननिफ्राय बिराद गाज्रि मोनसे अबस्थायाव दंमोन। गाज्रि अबस्थायाव थानायखाय जोङो दिनै एक्चुअली बोथोराबो मोजां नालाय दिनै जों एसे लेभेल गारनानै एसे मेरामति टेम्परारि मोनसे सल्युसन टेम्परारि मानसिफोरा सोलिनो हानाय बायदि मोनसे एसे मेरामति खालामनो सेस्था खालामदों। बेखौ जोङो बागानपारा बिजेपि एसटि मोर्चानि दैदेननायाव आरो लोगोसे जोंनिनो एमसिएलए रेखारानि दासबर'नि हेफाजाबाव जों दिनै बेखिनिखौ एसे टेम्परारि सल्युसन हिसाबै दिनै मावनो नाजादों। बाखि बे जोंनि जि लामा बे लामाया जोंना बे बाराव खोब गोजोनथाव रादाब जे जोंहा आसाम मालानि जि आसनि बे आसाम माला आसनिनि थ्रुयै बे लामाया जानो थांगासिनो खोब खम दिननि बेथराव बे लामाया पार्मानेन्टलि जोंहा मोनसे सल्युसन जानो थांगासिनो। गतिके जों दिनै दा बर्थमान बहुत स्टुडेन्टफोर थांलाय फैलाय खालामो, बहुत मानसि बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। बर्थमान साननैसोआव बे दैज्लां समाव अखा बोथोरफोरा गाज्रि थायोब्ला लामाया गाज्रि जाबाय थायो। बेनि थाखाय सोलिनो हानाय बायदि जों एसे सेन्ड लेभेल गारनायनि बेबस्था खालामो।